गोजोन फुंबिलि एसबि बड निउज चेनेलाव गिबियावनो नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोबाय बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावनाय जायो नोंथाङा दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन आंनि खौराङा सौहैयो थुदो बिदिब्ला दिनैनि सानसेयारि खौरांखौ फरायनायखौ जागायजेननोसै पुलिस थानायाव गुलि गावनाय जाथाय बे खेबाव पुलिस थानानि बायजोआव नङा पुलिस थानानि सिङावनो गरनैयै गुलि गावनाय जाथाय जादों नखरनि दावराव दावसि जानायखौ लानानै सासे पुलिस कनस्टेबलआ गावखौ गावनानै लानो नाजादोंमोन बेयावनो पुलिस थानायाव गरनैयै गुलि गावनाय जाथाय जादों फोरमायथिनाय बायदिब्ला कनस्टेबल प्रान्जल बराया न'आव दावराव दावसि जानानै पुलिस थानायाव फैदोंमोन बेनि उनावनो डिउटियाव थानाय सासे आइजो पुलिसनि SLR अदेबानि राइफलखौ सेख'नानै गावखौ फोथैनो नाजादोंमोन बेयावनो आइजो पुलिसजों लोगोसे आइसि तीर्थ छेत्रीया नारानाथार राइफल सेख'नो नाजादोंमोन आरो बे नारानाथार जानायावनो गरनै गुलि गावजादों पुलिस थानानि सिङावनो गरनै गुलि गावजानायनि मादाव गरसे गुलिया उखुम सोरखिलांदों आरो गुबुन गरसे गुलिया आइसिनि आखायाव नांदों जायजों गोब्राब जोखोम जानो गोनां जादों आइसिया जाथायनि सायाव बिथा खालामनानै उनाव पुलिस कनस्टेबल प्रान्जल बराखौ एरेस्ट खालामनाय जाबाय फोथारनि गेजेरनिफ्राय साफानि उनाव साफा उन्दै गथ'सानि गोथै देहाखौ बोखांदों साथाम उन्दै गथ'साफ्रा दैयाव दुगैनो होनानै फोथाराव ओंखारलांदोंमोन नाथाय फोथाराव दुगैहैनाय समावनो साथामबो उन्दै गथ'साया जिउ खोमानो गोनां जादों नखरनिफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला फोथारनि गेजेराव जेसिबिया जावनाय गोथौ हाखर दंमोन बे गोथौ हाखरावनो जानो हागौ उन्दै गथ'साफ्रा गोलैदों आरो गबनानै जिउ खोमानो गोनां जादों उन्दै गथ'सानि थैनाय खौरांखौ मोननायनि उनावनो नखरनिफोरजों लोगोसे ओनसोलनि सुबुंफोरा फैनानै फोथारनिफ्राय साथाम उन्दै गथ'सानि गोथै देहाखौ बोखांनायनि हाबाखौ मावफैदों कामरुप रुरेलनि कमलपुराव जानो मोनदों बे गिथावना जाथाया साख्रि नागिरनाय लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब सेन्ट्रेल इन्डास्ट्रियेल सिकिउरिटि फर्स CISFआ 1130 लांदां मासिखौ आबुं खालामनो थाखाय लाइमोनफोरखौ हांख्रायहरदों हौवाफोरनि थाखाय कनस्टेबल फायाराव 1130 साख्रिनि थाखाय एडभार्टाइज फोसावदों गोसो गोनां लाइमोनफोरा बे खाबुखौ लानो हागोन बयनिख्रुइबो गोजोनथाव बाथ्राया बेनोदि 1130 पस्टनि मादाव आसामावनो बयनिख्रुइबो बांसिन पस्ट दङ गासै 164 नि मादाव ST रिजार्भआ 20 पस्ट आरो रिजार्भआ 77 इकनमिकेलि उइकार सेक्सननि थाखाय 17 SC नि थाखाय 11 आरो OBC नि थाखाय 45 गासै आसामावनो 164 लांदां पस्ट फोसावदों सोलोंथाया साइन्स साबजेक्टआव थाखो 2 उथ्रिसारनाय जानो नांगोन अनलाइन एप्लिकेशन खालामनायनि जोबथा साननि सिगांनो थाखो 2खौ उथ्रिसारनाय जानो नांगोन आरो बैसोआबो अनलाइन एप्लिकेशन जमा होनायनि जोबथा सान 30 सेप्तेम्बरसिमाव 18 निफ्राय 23 बोसोर बैसोनि जानाय जानो नांगोन नाथाय SC STआ 5 बोसोरसिम रेहायखौ मोननो हागोन अनलाइन खालामनायनि जोबथा अक्ट'आ 30 सेप्तेम्बर आरो अनलाइन एप्लिकेशन जमा होनो थाखाय CISFनि अफिसियेल वेबसाइट cisfrect.cisf.gov.in बेयाव थांनानै नोंथांमोना अनलाइन एप्लिकेशनखौ जमा होनो हागोन BTR सोरखारनि सिनेमा हल लुनायनि जि थांखि बेनि मादाव गसाइगाव मैया जालाख' बा टिकेन्द्रनाथ नार्जारिनि मुङाव मडेल सिनेमा हल लुनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों जेराव प्रमद बराजों लोगोसे MP MLA फोराबो बाहागो लादों गंबाबो सिनेमा हलखौ 12 दानावनो आबुं महर होनाय जागोन जेराव ओनसोलनि सावथुनफोरखौ दिन्थिनायजों लोगोसे बायजोनि मोजां सावथुनफोरखौबो दिन्थिनो हागोन लोगोसेनो गुबुन गुबुन हाबाफारिफोर प्राइम मिनिस्टारनि बिबुंथि वर्ल्ड काप बायदिखौबो नुनो मोनगोन होननानै फोरमायथिदों प्रमद बर'आ सिनेमा हल लुनो थाखाय बारदै सिख्ला सिनेमा ससाइटिया हा एंगारदों बेनि थाखायबो बिथांमोननिसिमबो साबायखरखौ बावो प्रमद बर'आ सिनेमा हल बेखेवनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवनायजों लोगोसे गागि नोगोरारिफोरनि थाखाय मावख'जों लोगोसे जिरायसालि न'ब्लांबो लुनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों बेखौ 30 लाख रांजों लुनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों प्रमद बर'आ BTRनि अरब कुमार देखौ बिबाननिफ्राय बोख्लायनांगौनि थाखाय नेमसुआ गोख्रोङै दाबि दैखांदों फोरमायथिनो गोनांदि दासान्दि अरब कुमार देनि WhatsAppआव गाज्रियै आइजोजों रायज्लायनायनि स्क्रिनशटआ बयनिबो गेजेराव भाइरेल जादों बा सावरायजानाय जानो गोनां जादों
नाथाय बे भाइरेल जानाया अरुप कुमार दे नङा होननानै अरुप कुमार देआ बुंनानै लादोंबाबो सुबुंफ्रा बेनि सायाव गोबां सावरायदों। बेखौ लानानै नेमसुनिफ्रायबो गोख्रोङै सोंखारिदों आरो इएम बिबाननिफ्राय जाहाथे अरुप कुमार देखौ बोख्लायो बेनि थाखाय गोख्रोङै दाबि दैखांदों। लोगोसे नेमसुनिफ्राय फोरमायथिबावदों दि इएम अरुप कुमार देआ बेनि सिगांबो माब्लाबा हानि जेंना आरो धोरोमनि खोथाफोर बुंनानै गाज्रि थासारि सोमजिहोदों। बेबायदि सुबुङा माबोरैहाय रायजो राजाफोरखौ सिबिगोन होननानैबो सोंथि खालामो। बेनिखायनो जाहाथे बिथांखौ इएम बिबाननिफ्राय बोख्लायो बेनि थाखाय दाबि दैखाङो। लोगोसेनो बुंथिबावो दि इएम होनानै जाहाथे नायबिजिरनायनिफ्राय फावसायनानै थाया। आयेना बयनिबो थाखाय समान। बेनिखायनो सरासनस्रा सुबुंफोरनि सायाव जेरैबायदि बिसार जायो थिग बेबायदिनो इएमनि सायावबो जाहाथे जायो बेनि थाखाय खावलायो प्रमद बर'खौ। लोगोसे जायनाखि इएम अरुप कुमार देआ बिजेपिनिबो सासे इएम बेनिखायनो बिजेपिआ बेनि सायाव मा राहा लायो बेसो गुबै खोथा होननानैबो बुंथिबावो। बेनि सायाव प्रमद बर' बिथाङाबो खुगा बेखेवदों। प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि बिटिसिनि इएम जानायजों लोगोसे इएम अरुप कुमार देआ बिजेपिनिबो सासे दैदेनगिरि। बेनिखायनो खोथाया सैथोब्ला बिजेपिआ राहा लागोन होननानैबो बुंथियो प्रमद बर'आ। गिख्रंथाव आरो दुखुनांथाव अर खामनाय जाथायजों बिसि फिसाय सानैनि जिउ खहा। मेंनानै दान्दिसे सम गलायाव आराम लाफुबाय थानाय समावनो हरखाबै गंथाम गलायाव अर खामदों। जायजों उन्दुफुबाय थानाय समावनो बैसो जानाय बिसि आरो फिसाया खामथार जानो गोनां जादों। बे दुखुनांथाव जाथाया बङाइगावनि सा बयतामारियाव जानो मोन्दों। सानै बिसि आरो फिसाया मेंनानै गलानि सिङाव आराम लाफुबाय थानाय समावनो हरखाबै गंथाम गलायाव अरा खामदों। जायजों खामथार जानो गोनां जादों। बिथांमोन सानैया जिउ खोमानांनाय सानैनि मुङा दुलाल भट्टाचार्य आरो कौशल्या भट्टाचार्यमोन। अरा गिबियाव एसेल' खामग्रोदोंमोन नाथाय उनाव गलायाव थानाय सिलिन्डारा बेफ्रुनायनि जाहोनाव आरो अरा गिख्रंथावसिन महर लाबावदों। जाय अर खामनाय जाथायाव लाख लाख रांनि धोन खहा जानायखौबो मिथिनो मोननाय जादों। नाथाय गुबैयाव अरा बबेनिफ्राय खामजेनग्रोनाय बेनि सोमोन्दै रोखायै जेबो मिथिनो मोननाय जायाखै। फैगौ 2025 मायथाइयाव जानो गोनां बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर होनानै दोलोखौ गोख्रोंसिन खालामनो खामानि मावदों UPPL दोलोआ। जायनाखि बिजेपि दोलोआ हारसिङै बिसायख'थि गेलेगोन होननानै फोसावदों। बेराफारसेथिं बर'नि दैदेनगिरिफोरखौ खौसे जानो थाखाय एबसुनि गाहाय दिपेन बर'आ खावलायदोंब्लाबो BPF आरो UPPL आदि ज' जागोन बेयो गोरलै बाथ्रा नङा। बेनिखायनो मोनफ्रोमबो दोलोआ गाव गावबागावनि दोलोखौ गोख्रोंसिन खालामनाया गोनां। मानोना दावहायाव हारसिं बाहागो लानो गोनांबो जानो हागौ। बेखौ नोजोर होनानैनो मोनफ्रोमबो दोलोखौनो थाग थियारि जानायखौबो नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो गसाइगावनि श्रीरामपुरावबो UPPL दोलोनि गेदेरथार जयनिं हाबाफारि जेराव 6,000नि गोबां सुबुंफोरा गुबुन गुबुन दोलोनिफ्राय हाबफैदों होननानै दाबि खालामदों UPPL दोलोनिफ्राय। बे जयनिं हाबाफारियाव प्रमद बर'जों लोगोसे MP रेनगोरा नार्जारी, MLA जिरन बसुमतारी, UPPL दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारी, मावफुं सोद्रोमा विल्सन हासदा आरो MCLA माधव छेत्री बिथांमोनहाबो बाहागो लादों। एसियानि बयनिख्रुइबो गोजामसिन जोलुर गेलेनाय 133थि डुरान्ड कापनि फाइनाल गेलेनाया जोबनानै थांबाय। नर्थ इस्ट इउनाइटेड FC आरो महन बागाननि गेजेराव फाइनाल गेलेनाया जादोंमोन। जेराव नर्थ इस्ट इउनाइटेड FCआ महन बागानखौ फेजेननानै फाइनाल खेलायाव देरहासार जानो हाबाय। पेनाल्टि शुटआउट गेलेनायाव नर्थ इस्ट इउनाइटेड FCआ महन बागानखौ 4-3 गल फारागथिजों फेजेननो हादों। फाइनाल गेलेनायाव गल्डेन बुटनि एवार्डखौ न'आ सादवी बिथाङा मोननो हादों। बिथाङानो बयनिख्रुइबो बांसिन गल सोनो हादोंमोन। बिथाङा 5 लाख रां बान्था मोननो हादों। जयन्ट बेस्ट गलकिपार एवार्डखौ गुरमित सिंह बिथाङा मोननो हादों। बेस्ट प्लेयार बा साबसिन गेलेगिरि महरै जितिन MS बिथाङा बान्थाखौ मोननो हादों। बिथाङा 5 लाख रां मोननो हादों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो सानसेनि खौरांखौ मोननो थाखाय साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन आंनि खौराङा सौहैयो। गोजोन्थों।